खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 नभेम्बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अनसायनाय मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जेनिबो आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोजां थासारि मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोग्गो आरो गेबें साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोजोननि आंखाल नुजानो हागौ गोबां बिथिङाव जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोबां हेंथा हेंसि नुजानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानियाव मुखुब थागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिनोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया देबारनांगोन गोबां रोखोमनि हेंथा हेंसि नुजाथिनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव दिनै नाथाय पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ अब्लाबो गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो दुंगोन गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो खुसि जागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोबां रोखोमनि हेंथा हेंसि नुजानो हागौ मोजां गाज्रिखौ सायख'नो रोंनाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। हरखाबै बहाबा दावबायहैनो खाबु मोननोबो हागौ। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन मोननो हागोन आरो आरजिनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ गोख्रों जागोन। गुबुनजों अनसायजागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।